थुनथुलि गैलालै नोङो माथो हस्पिटालाव फैलायलायनानै गावखौनो गाव बेमारिसो मोनग्रा जाबाय बिदिखि जायो मा सालु जालायानो जोबालै आंनाव थोस इसोर मा जानायनि बेबायदि एलार्जि जानांगौ जाखो दे आंनाव मोदोमफ्रानो थोद गोदैद्राय खोमालै आंना थै बरनलायबावबाय आरो आंखौ आयौ खम गिलु बालुहाय लोगोफोर नै दिनैसो आंहा ओमफ्रायो मा खबर नोंथांमोननिया गासैबो मोजां ना थुनथुलियाबो नै गेजेरावनो दङ गोबाव मानि सम जाबायमोन ना नोंथांमोनजों लोगो मोनिया दिनैसो गोरग्लिनो जाफैलायबाय आङो थुनथुलिया जाबा दाजा दसे सम लानानै फैलायबाय लोगोफोर रावबो गाज्रि मोनलाङा दै मा खालामनो समानो मोनथ'थाराखैमोन नालाय जाखिनि हायो बेखौनो लाबोबाय नोंथांमोना नायनायजों लोगोसे लाइक कमेन्ट हरबानो जाबाय दे गोबाव मानियानो जाबायना दे अब्ला भिडिअ लोगो मोनसिगोन बारा बखिबाय थाथ'ला नायलांदो अब्ला साला मा जाखांदों बे लक्ष्मणाबो लैजाबो गैया दाहर होनबाय आं हरबाय थायो आरो आं रायलायालै नोंजों लक्ष्मण नों मानो आंजों रायलायनो लुबैनांगौ दे ओजों आंखौसो दाय खालामबाय थायो बिनिफ्राय मालाबा मानसिखौनो सौखालाजोबगोनसोलां रागा जोंबा थुनथुलिनाव बेफोरबायदिसो खालामनो गोसो जायो आङो माथोलै बेलाय माथो आयाबो थाब लेंहरदोंलै न'आवबो थाब थांनांगौ दा आरो रिपर्टबो नेबावनांगौ ना बेमारि जिबन होननायसो जासिगोन आंना थोस बेमार जाबाथाय ना माखासे खामानिफ्रायनो थाद'जोबो आरो बे मानलु मानलाखौथ' सैखाथारा आङो जानायफोरखौबो बाथिनो हाया रा थुनथुलि बेफोरावनो बेफोरबायदि जायो आङो वाव बेथ' जोबोद खुसिनि बाथ्रा नङा होमबा सना जोंनि जिउआव सान थारैनो आंनि थाखायबो जोबोद खुसिनि बाथ्रा न'आवथ' जों बयबो खुसि जाखासिगोन बे न' ओरैनोथ' आइया हमदांनो हाखादोंमोन बेनोथ' सान आइया बुंनायानो थाखादोंमोन आरो जोंहा बाबुआ बेबो खिन्थाबा खम खुसि जागोन बियो आंथ' खुसिजोंनो मा खालामगोन मा मागोन मोनलायलायबाय ओरैबायदि खुसि आं दिनै थारैनो जोबोद खुसि बेबायदि खुसिखौ आरो बुंना फोजोबजोबनो हायाना बेनोथ' दे जियानो जा रिपर्टआबो मोजाङानो ओमफ्राय आं बुंखाबाय सना नोङो ना जेबो बेफोरबायदि मावनो हायै खामानिखौ दा मावखासै नङाबा आंजों रायजाखागोन नोङो बुजाबावगोनसो बाराबा आयौ नायनाय अननायफोराबो अलंबानियावथ' नों बे खुसिखौ मोननो हायासै न' औ अलंबाराबानि खुसिखौथ' आं मोननो हायासै नाथाय फैनो गोनांखौ आं जोबोद जोथोन लाखिगोन दे आरो होमबा सान जोंनि बे खुसिखौ रावनिबो नोजोर नांथोंलै ने सानसो माथो सानालाय बेयाव मानो आयौ जायनि मोखांखौ नायनो बायो बेखौसो दा मोदानलायनाय नुजायोहाय बेफोरबायदिखायनो सौगा जानो बाथारो दानो हेब्रे हेब्रा हेबगोनसो बियो साइड जानानै थांनायानो मोजां जागोन माखौबा मिनिट सोदोंलै सानैबो हिहि हाथाय दिखायनो जियानो जाङालाय मा ओमफ्राय सना बेफोर खोथाखौ ना जानला मानला लोगोफोरबो खोन्थालाबायनांथ'वालै गाज्रि मानसिफोरनि नोजोर नाङोना बिनिफ्राय ससियेल मिडिया साइटफ्रावबो होथ'नाङा दे आङो बेखौ एकदम उनावसो खोन्थागोन जागोन दे हाबाब नोजोर नांजानो गिनायफ्राबो एसेबां गिनाङा दे दानि जुगाव माथो बिसासलै गाज्रि नोजोर लाग्राफ्रा मेल्ला दा दानि जुगाव जोबनो थाङाना आइखौबो खोन्थालाबायनो बादासो होखागोन आङो एकदम जेबो रिक्स लानो हायालै सान खुसिफ्राबो नायनाय आयौ दानिफ्रायनो दिनैसो खबर मोनदो ओमफ्राय मिथाइ लायना फैनो आङो हस्पिटालावबो नार्सफोरनोबो गासैनोबो रानजोबगोन आङो दिनै आं जोबोद खुसि ना दे जागोन दे नों थुनथुलि सोरजों रायलायदों नोंलाय बे आंनि दुश्मनजोंनो रायज्लायदों आङो नोंथ' आंनि दुश्मनसो ना जानला मानला आंखौ बेयाव दुश्मन होनलाबाय थाना दे नोङो साइडनि लामाजों ओंखारलां आंनो थिरि थादों नोंजों माथोखौनो होआखै नोंलाय सोर आंथ' नोंखौ सिनायाना सिनायोमोनबाबो बावबाय आङो नोंजोंलाय मा भरोसाब्रा मालायनि खुसिखौ नोजोरसो नांलायलांगोन नों बायदिखौ लोगो मोनियानो मोजां जागौ नाथाय मा खालामनो खाफाल गाज्रि लोगो मोनफ्रांबाय थायोब्रा अपनी बकवास अपने पास ही रखो ठीक है हिन्दी डायलग होलायथारदों नामा नों आंखौ थोस रोङा सानदों नोंसो आंजों नांदोंलै नों साइडजों ओंखारलां नों बेहाय सोरजों फैदों मा खालामफैदों मानो फैदों आं सोंदों नामा नोंसो आंजों हेबदों जानो हागौ थुनथुलियाबो बेहाय मानिबा थाखाय फैदोंना सान मालायजोंलाय माथो आरो मालाय मानसि सनाया थिगखौनो होनदों मा सान मालाय मानसि माने मालाय मानसिया माथोबो होनाङा नों आंखौ सिनाय मोनबाबो सिरि सिरि थांनांगौमोन आंजों माथो होदावनाङामोन होमबाना नोंनि मुडाबो अफ जानाय नङामोन ना नाथाय नों बायदिखौ आं नायनो बायोना
सोरथो नायनो बुंदों नोंखौलाय आंखौ आं बुंदों नामा नों आंखौ दा नाय होननानै आबे यार गाबागाव हिनजावखौ ध्यान हो जाम्बा गाबागाव हिनजावखौ ध्यान हो आंखौ नङा मालाय मानसिखौ नङा जाबायसै सान आरो बे हस्पिटाला नोम्फानि नङालै बेहाय बयबो फैनो हायो आंल' मा बयबो बांद्राय लेक्सार होनाङा नोङो नोंनि फैसाजों फैदों नामा आङो दा रायलायखा बेजों आंबो रायलाया बोरैबा नुसननायखायसो बेफोरबायदि मानसिनिफ्राय गोजानाव थानांगौ थौ बैथिं जिराय नोङो नों बायदि फाफि मानसिजोंबो सोर रायलायनो गोसो जानो दे सानो जाम्बा बुरबक ओइ थ' सना बिथिं थाया बेफोरबायदि मानसिनि मोखांखौबो दानाय दे नोङो बोरैबा नोजोर नांगोन गाज्रि नोजोर औलै औ आंथ' जि गोरों ना मन्त्र सन्त्र रायनो मा भरोसालै मा भरोसा नों मा सानामोनलै थुनथुलि आं जिउआव हेपि मोननाय नङा सानदोंमोन नामा जिउआव आं दिनै जोबोद खुसिथ' आंनि बिसि आंनि हिनजावजों आं जोबोद मोजां संसार जागासिनो दिनै नाथाय नोंहासो दासिमबो थङालि आल्थु फाल्थु ओरै थांलाय ओरै फैलायल' ना लाइफआव जेबो साक्सेस गैया नोंना नोंजों नांनो बादों आं बेहाय पाब्लिक प्लेसाव बेखायनो ओंखारलां जोनानै थांफाजागोन खिन्थु बारा नांना दै थुनथुलिजों नोंलाय बेखौल'सो रोंगौ आरो माथो रोंगौ थौ सना बेनि नोजोर नांगोन खाला जादु दा नोंखौ होसो होसो बुगोन आं सानाव आंजोंबो खेला नङा दै ओंखारलां नायनो बाबाय आं इसोरखौबो थुनथुलि सान नालाय बिदिनोसै नों गाज्रि दामोनसै जोंबो बेहाय नाय सना नोंनि फिसाय मोजांखौ बुजाय आरो हस्पिटालावलाय मानो फैयो गाबागाव बिमाखौ लानानैसो फैयोथ' नोंसोरखौ लोगो मोनगोन होननानै आं नेबाय थानांगौमोन नामा दिनै बिसोरखौ लोगो मोनगोन आं दिनै थाङा बिदि जानांगौमोन नामा भबिष्यबाणी आं नायनो रोंगौखाय नङा थुनथुलि सान नालाय बिदिनोसै सिगांनि खोथाखौनो गोसोखांना गाज्रि मोनो बियो बायदि बायदि सानफ्लांनानै जियानो जा आंथ' रायदावखायाखैमोन नोंना फिसाय मोजांसो रायदावदों आरे नोंसोर नोंसिनि लाइफआव हेपि थायो ना दुखु थायो आंहालाय मा थुनथुलिया मा बेनोथ' दे नोंबो मोजाङै लाइफआव नोंनि बायदि सोलिबानो जाबायना थुनथुलि हाथ' बिदिबा गोदोनि खोथाफोरखौ आं गोसोखांबाय थायालै नोंना फिसायासो आरो नोंसोरबो गोसोखांनाङा रायखांबाय थानाङा जागोन दे लक्ष्मण मिथिगौ ना आं दिनै नोंनि स्वेटार जेकेट गस्ला माखासे मानि नोंनि लंपेन्ट गासिबो जुता मानि सुनानै दोनजोब्बाय आरो रानबायानो ओरैनो नोंहा सुग्राबो गैखाया नालाय आयंआबोलाय बेसे हानो नङा होमबा बास जाबायसै अखाफोर नोंखौ आं बुंगासिनोखा बेफोरखौ दा खालाम मा देखायनो सानदों गावखौनो गाव बिराद स्मार्ट देखायनो सानदों नङा होमबा नों ना बेफोरजों गोजोनगोन सानदों आंखौ सोरबा नोंखौ इसेबां केयार खालामो नोंखौ सानो नोंनि थाखाय गासिबो खालामनो राजि नों बेखौ भेलु होनो नागारि आंखौ उल्था बुङोसो आरो नोङो बखियोसो आंथ' नोंनि मा गाज्रि सानदों लक्ष्मण प्लिज आंनि अननायखौबो एसे बुजिदो आंनि बुजिनायाव बे आंनि न'आव नोंनि थाखाय जेबो जायगा गैया आलासि जानो गोसोबा लोगो बायदि आलासि जानो थाखाय फै जायगा दङ नाथाय आंनि वाइफ महरै नङा आंनि हिन्जाव महरै नङा फंसे खोथाखौनो नोंखौ बारे बारे बुंनो बाबाय नङाना आं अखाफोर अब्लाबो आंनि गोसोआ नोंखौ ओरैबायदि हास्थायो लक्ष्मण आंसो मिथिगौ गासिबो हास्थायनाय मानिलाय बहाथो जाफुङो देनाय बयनिबो हास्थायनाया गुबुन गुबुन नोंबोथ' गथ' गोरलै नङाना बयहाबो गावबागाव लाइफ दङ बेखायनो नों नोंनि लाइफखौ सान आं आंनि लाइफखौ साननानैसो बुंदों आयालाय मा बेनोलाय बिहामजोल'सो नांगौ नाथाय आंनो बिहामजोजों लोगोसे आंनि जिउनि लोगोरि जायजों आं थैजासिम थागोन आइजोंबो थागोन बियो नाथाय आंनि फसायनायबोथ' जानांगोन ना आंसो संसारखौ जागोन नोंनि गोसोआ आंनि थाखाय मानो एसेबो फिलिंस फैया देनाय आं नोंखौ एफा अनो नोंनि थाखाय आं ओरैबायदि फाग्लि गोसोआ फाग्लि जामालाय मा जानो एसे कन्ट्रलबोथ' खालामनांगौ गावखौनो गाव गोसोखौ हमथानो सोलोंनांगौ फैगोन ना सानसे नोंनि लाइफआवबो गुबुन सोरबा आं बायदि जाय नोंखौ अनगोन प्लिज न'आव थांथ'दो थां आं बोरैबा मोनोना आरो जोङो गामिनिफ्राबो बोरैबा सानलायलांगोन नाङा दहाय आयंजों आंजों बेदर लायदों जोंहा थांबाबो आं बेदरखौ जालांथारगोन जाब्रा न'आवनो दाउबो दङ बेसे जायै जा नांबावगौ आं लायना होफैगोन अब्लाबो न'आव थां दे जानायखौ आं जेबो बादा गैया नाथाय नोंबो एसे बुजिदो अखाफोर नोंनिबो मोजां आंनिबो मोजां आइनि खोथाखौ बारा खोनासंनाङा बेनालाय बिदिनोसै नोंनासो बिदिनोसै नोंसो आंखौ केयार खालामा माब्लादि बे समा फैबावगोन आंथ' सानो माब्ला आं नोंखौ गावनि खालामना लानो हागोन माबोरै थुनथुलिखौनो बावथारासै बे नोंनि अननायखौ आं जोबोद मोननो हास्थायो नाथाय थुनथुलियासो लोखि जानानै दङ हाफिया सोनिया जेनेबा मारै बावगोन दे आयंआबो माथो माबा मोनसे खालामनो होनो जाया बेनाबो फिसालायानो अख्रा इसोर आंबोथ' बिदि बाहाना मारिबाय थानो हायाना मायबा मोनसे खालामनांगोन दे अखाफोर नोङो माबा मोनसे गिदिर खालामबासो जासिगोनदां
जायखौ नोंखौ मोननो थाखाय आं कुचिबि खालामनो राजि। आइदै खर'आनो दिनै बोरैबा मोनबाय थाबाय आंखौ। खामानिबो मावनाय जाबायना, न'आवबो थांनो सानैनो जायासै दाबो खेबसेबो थांनोनो मोनासैना। लोगोजों दसे थांना फैनोलां फावदुर, दा एसे लेट जायोना मायो। लोगोजों थांनोना बहाबा लोंना फैनो नोङो? इया मा होनदों नों आंखौ? माथो नोंखौ आं बेबायदि एथ' जौ लोङो होनना मिथिथारामोनलाय। माखासे लोगोफोरजों थांना नोंबो बिदिनो जाथारबाय। सिगांथ' नों गामियाव नुबाय थायोमोन बिदि नंथारामोन। ओइ हिन्जाव, नोंनि खुगाया सिरि सिरि था। आंखौ रायनायनि नङा। नोंहा मा ओंखाम ओंख्रिल' खुरना होनांगौ आंनो, आं जेखौ थिनो बेखौल' खालामनांगौ नोङो। मा? आं नोंनि साखुरथ' नङाना, आं नोंनि मोजां थाखायसो बुंदों। नै खोनाबायना? बेबायदि लोंहैबाय थायोब्ला न'खराव दावराव दावसि जायो। आंखौ बादा होनो नों सोरलै? आंनि गाहायाव थानानै सोलि नोङो। बुजिलायनांगौ, बुजिबायना? अब्लासो संसारा मोजां जायो। बांद्राय खोथा बुंबा दा आखायासो थांलायगोन आंना। दाहा लोंनानै फैखा आरो लोङै नोङो दाहारबो लालायलायनानै लोंबावोसो। लासिं सिं न'आवबो दाख्लै सासे आदाया बिफैलायथारदों। अमा फाननायनि फैसाखौसो हरथ'नांबाय आङो। बेफोरबायदि दाहार खालामबाय थायोबा फैसा बोरै बासिगोन देनाय? मा बुंबाय थादों नों आंखौ? मोजां खोथा बुंबाबो बुंबाबो मानियाथ'। नों आंखौ बेफोरबायदिसो सोबायो, आखाय होयो। मानो बिदि? मोजाङै सोलिबा सोलिलै, आंजोंबा खाथेर साथेर गैया। लासिं सिं लाजिनांगौहाय। मालायनाव दाहार लालायलायना बेफोरबायदि खालामो। ओरैनो नाम गैयिनि नाम बदनाम। इयो दल मोननो लुगैदोंलै बे आंजों। आंखौबाथाय बादा दाहोखा। जायखि आं नोंनि फैसाजों लों, आंनि फैसाजों लों, आइ आफानि फैसाजों लों, बा जायखि मालायनि फैसाजों लों, नोंहा मा थांदों? उनाव भिखारि जाहैगोन माथो बिब्दिबा। जायो, नों दंना मैगं फानगोन। मा? माथो नोंनि सायावसो जागोन दा आंलाय। जाम्बिलाय। नों मानो बिदि जालांथारखो देनाय? सिगांनि बायदि मानो मोजां जाला? मानसिया बेनो थाबाय थानानैलाय बोरै जानो, एसेथ' चेन्ज जानांगोन। दे आं दायो फैगोन। आं सोलायाखै, नोंसो सोलायदों, नोंनि गोसोफ्रासो। आयौ मासे जौ लोंग्रा जाखो बेलाय? आंनि फिसाया एथ' जौ लोङोबा जोंनि संसारा बोरै सुख सान्ति जागोन देनाय? मोजां बुंबा आंहासो गाज्रि जायो जेब्लायबो। एफा आङो बुङो, उनावसो पस्तायगोन नों। जौ बुस्थु निसा बुस्थुखौ मोजां नंदोंथ'। जागासिनो बेयो नोंखौ आरो जोंनि संसाराव असान्ति लाबोगासिनो। नंमारगौ दे, लोगो मोजां मोनसनबासो मोनसनबाय। बोरैबा जुदि लोगो गाज्रि मोनफ्लाङोना, जिउआव बेफोरबायदिनो जानाङो। आइया बुंदोंमोन सासे मोजां बेफोरबायदि गारहोनायनि मा होनोमोनलाय, जौ गारहोनो हानायनि सासे दङनो बाबादि, बेनावनो थांनांसिगोनदां आं। मोजां मानसि गामिनि सानखानानैसो आं हाबा जादोंमोन बेजों। नाथाय दिनै बेबो, आं जायखौ गोसो थोयो बेबो गुबुनजोंसो खारदों हाबा दिनावनो। दिनै आरो आंनि फिसायाबो आंखौ दुखुल' होयो। बयनिबो साननाया माब्लाबाबो जाफुंजोबमारा दे। सोरनावबा सुखु सोरनावबा दुखु फैबाय थायो। आंनि जिउआवथ' सुखुआनो माला फैबावगोन? बिदिबा आङो थानोनो बास्रायोहाय। मा होनदों? औ, आंखौ थांनोल' थिनबाय थायो लक्ष्मणआ। मानो थांबाय बायनांगौसि, बिनि खोथाखौनो लाबाय? नाङा दे, थाङा। नों बेवहायनो था। बेवहायनो थाबासो नों बिखौ गावनिथिं बोनानै लानो हागोन दा। आयं, अब्लासो बै पापिसुनि हिनजावखौ बावलांगोन बियो लासै लासै। नोंखौ गलिलांगोन। हनै दिनैबो आं बिनि गासिबो गस्ला सुबाय, खामानि मावबाय, अब्लाबो इमप्रेसखौनो जाया, गलियाबो। आंखौसो उल्था बखियो, ओमफ्राय थांनो थिनो। बेनालाय बिदिनोसै। जाम्बासो बियो, बुजि रोङा। नों बिनि खोथाखौ दाला। ओरैनोबाबो नोंसोरखौ जुलि होनानैसो गारखागोनहाय आङो। होमबाबो न'आव थांथ'नांसिगोन दे आङो दिनैहाय। आयौ हामानोसै, थांनाङा। बाजैया लिंहरथ'दोंमोन नालाय, आं दसे थांब्रबना फैसै। नांगौबा आं फैफिनगोन, आंबो थाबाय थायाना न'आव। सोरबा बेखौ गलि होनो हानायनि माबाफोर हरनो हाबासोमोन ने आयं, खेबसेनो बेखौ। नागिरदोंहाय, आं सिरि गैया माथो बिदि गोरोंफ्रानो। मा जाबावगोन, नङाबाथ' आं बेखौ बावहोनोसो नागिरखादोंमोनहाय। जारलासो जागोन, आंथिं नायानो हनै माथो लक्ष्मणआ। नायगोन आयं नायगोन, सिन्था दाजा नोङो। नोंखौ फसायब्रेजोबगोन बियो। बेनोथ', आंबोथ' एसे महर दंसाबो ने आयं। मानोबा बियो सोरबा खानाय थंब्रेब्रेखौसो गलिबाय थायो। जानो, मानोबा नोंहासो बेसे सुन्दरि। हनै माबा महर गैयिखौसो फसायोहाय। दे आयं, थांबाबो फैफिनथार दे। न'आव बारा गोबाव थाहैनाङाहाय, बेहायनो था नों जेसे गोसो थानो। जागोन दे। आगोलाव लक्ष्मणआसो दोनबोलायथारोमोन, जि मोजांनो। बेफोरबायदि माला सम फैफिनबावगोन देनाय? नोंजों बाइकनि खिथु उनाव जिरायफानानै जा मोजां लं ड्राइभआव बेरायहैनोसो लुगैबावदों आं लक्ष्मण। काशखि नों आंखौ मालाबा बेफोरबायदि बेरायनो लाङो आरोना। दिनै फैनांलायबायना, आंथ' फैनो गोसोआनो गैथारामोनहाय।
बा आंखौ थांनोल' थिनथारो ओमफ्राय बे लक्ष्मणाबो थोस बोरैबा खामानिसानो मानसियाथ' बेनोलै उरायनाजोंबो मा जागोन गावनि मानसिखौनो देनजारलै बेबो सासे आंहालाय मा फैसा मोनबानो जायो दा दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना बोरै नांदों खोन्थाहरलायदो लाइक आरो कमेन्ट मोनसे होबानो जाबाय दै अब्ला लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडजों बाय बाय सनामोन गोदान एपिसोडजों थाबैनो फैसिगोनलाय अब्ला थाथ'लायदो दै